मोजां मोनगोन ओमफ्राय दिनैनि भिडिअआ दहायो थास' बिथ'रि जे ना संनानै जागोन होननानै रायज्लायदोंमोन ओमफ्राय दा मा संनाय जायो सासेया बाजाराव थांदोंमोन हारसिङैनो दिनै ओमफ्राय दा न'आव मोनफैनानै ड्रेस सोलायगासिनो बिनि उनाव आङो इन्ट्र'खौ लाग्रोनाय जाबाय साहा लोंग्रोनि ओमफ्राय दा न'निफ्रा मा ओंख्रि जायो थास' जायोबाथाय थास'खौ खानोसै ओमफ्राय थास' जायाबा खोरदै जिनाखौनो संना जासिगोन नायलांदो लोगोफोर जोबजासिम भिडिअखौ हैद बाजार खालामनानैनो सासेया दासो फैदों हारसिं बाजाराव थांनानै सोरजों लाइन मारिबाय दं इयैनो हे थखाय माथारि हारसिं बाजार जाहैबाय थायो लोगोफोर गथ' गारनानै मा जाखो मिथियाखै आंखौ भिडिअ लादो होननानै आं भिडिअ लादो भिडिअ देहाय मिथाइ लाबाखैबा गाराहाय आं गथ' लाखिनाय नै गथ'खौ जोंसो लाखिदो ओमफ्राय केमेरामेन इदि जायो र' केमेरामेनखौनो दा इदि जायो र' सोरबा लरग' थरग' फैनायखौ भिडिअ लाबोलायबायसो नामायो लाबोदोब्रा मिथाइ लाबोदो आं भिडिअ लायोथ' नोंसो लाया आंखौ मैयालाय आं लाबाय थादो दिसुन गाइखेर सिराम गैया दिनै दख'ना मोनबोआसै मावलाय मोनबोबाय थानोसै बारायलाय दाखालिनो गांनै बायखाबाय साहा फुदुंनाय देखायनो आं साहा फुदुंनाय नि सासेया गेलेफानो नै माइरंआव नों थांखो आब'आलाय साहा फुदुंदो लोगोफोर राग जादों नामा माया खोन्था ओरैनो होनदो आङो साइसा होनो मोना लाय हस्टेला दं नालाय रावबो मिथिया आरो बिमाखौ नायनानै रावबो इदि फिसाला गेदेर दं होननानै साननाय नङा ओइ गाइखेरा लकेलखौ मा मोदोमसो गारदों बेसेयाव सान मा गामि मानसि फै नै फिसालाखौनो थिखांना लानो जानायावबा जायो थिखांना जायाबा गावनि फैसा खम दङ रे आङो उजनाव इसे बारा जानानै दङ दा रानथेंथेंनोयाव बसनि बिदि नाङा ना मा मोनजानो जोङो बुखा मोननाया फांसावबाय गथ'फ्रा हामबाबो गिलायलाङोहाय थान्दायाव हाननाबाथाय जागोन बाबाया हानगोन नाबा बेसे मोनगोन नाव फाननानै लायना गेजेर आं सोङाखैहाय रायजानो बाबानि नुवाखै मानसिखौ फैनायखौ दासो नुबाय माने बाबानि फैनानै थाफैनायखौ नुवाखै बाजारनिफ्राय फैनायखौ आंनिफ्राय नोंखौसो उन्दैसिन नुयोस' नोंबो जाबावलायो दे मानो आं लागोन मा बोरैबा नायबा बोरैबा उन्दै बोरैबा नायबा गेदेर इदि नुयो ना आं मानसिफोर होनायखौसो होनदां आं 20 बोसोरनि बारबाय ओमफ्राय मानसिफ्रा 18 बोसोर जादों होनहरदो नङा दे 18 बोसोर नङा 20 बोसोरनि बारबाय खै बोसोर जाखो खोन्थाग्र' रेडि जाबाय लोगोफोर लोंनोसै दा फिसाजो थाफानो लुबैयोना बिमाफोराल' थायो सोरबा सायावबो मोनसेया रसिना जों दा देलाय सोर सोरनि थाइसे बारा बाबुनि फैसाया दानि फैया lapar jadi video sudah udah benar loh itu mana ada ruang sudah bisa bah bener lagi yang nonton sudah ada dulu itu nggak apa-apa dong dapat mana ini sudah dong banyak sudah ada oh kan ayo itu phải đan nó hải ra được bạn cứ du khả năng thế nào mà đâu có nào mà đi vung lên là ba sẽ để em không được bây giờ khai quật năng rồi đi đã đi kia rồi đi trên khả năng này nữa mà lúc này móc cái là मा थुद्रा आं बारा गंनानै खाबाय थानो हाया सि सायो
जाबाय जोंना थोबायानो नै बैयाव इसे नुलांबावबाथाय इयाव खानोसै नाजों एवनो नागिरदों नों जाना जाया जाना जाया नोङो जागोन जाबाय दे जाबाय दे थांनोसै जोङो सासेया थांनो लुगैबाय दं बा जोङो मबाइलखौनो दानिया फागो मोनला नामावल' ओरैनो भिडिअ बानायनायनि मबाइल बायना होदों ओमफ्राय माबा माबि खामानि ओंखारना होबाय थानानै मबाइलखौनो मोनला दा अखा दोमैदोंलै सोमखेखे नुदों माबा दिनै जेबो गैया दे लोगोफोर नैयो दहाय थास' बिथुरि खानाय थास' बिथुरिजों ना गोरान बेनिफ्राय ना फ्राय दिनै सिम्पोलहायनो जानोसै जोङो सोलाबाखै माने सासेयाबो बिराद अख्रा जादों ना बाबुआबो ओमफ्राय नै ना गोरान आग्लायनायनो थास' बिथुरियाव होनाय बुरजाद्राय जानायखाय होआखै बोग्रि जानोसै जोङो बैग्रियालाय जानोसै 이거만 되면 진짜 나야. 응아만 해봐. 뭔지 빌래. 또 마시면 나래나 사성하고. 나그란정 타서 비투리. 야, 진짜 시작하다. 왜 마키메리아 벨레 레리니냐? 뭐ян지 이제 벨레. Если бы я ее буду приглашать, а ты будешь Malayคนหลานมันเดินหลานหาเกินหลานมึงนี่หลานพัสดุเลยเหรอน้องเลยเหรอพี่โอพัสดุอันนี้จังเลยอันนี้จังที่เขาตัวไหนก็ต้องดูมันน่าหัวไม่ได้ไม่ได้โอ้ยยืนหลังนะทักชิมะชิมะคือ시간자 그런데 안 가요. 아니 한번 더 그래 그냥 하는 거 남쓰잖아. 오, 네 그래 이거 잠깐만. 거기. 안 될래? 마, 너무 잘 먹는다. 아, 네. 무조건 믿는 거야. 너 만들어 오면 진짜. 그럼 나 정말? 아? 그러구나. 아, 나 여기 들어가. 나 여기 가. Mai này logoफोर जोङो ओंखामखौ ओमफ्राय नानिया जागोथा जादो लासैनो रुसि